Hello guys, welcome to Janta Faglai to channel आरमोन गिबियावनो आरोना Janta Faglai to channel आव नोंसोर गासिखौबो बरायनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय दिनै आरमोन बिखुनजोनि न'आव बारे आंनि हिन्जावनि न'आव थांनो नागिरदों आरोना एसे बेरायलायगोनो हिन्जावाबो थांनो होननायखाय लेंहरनायखाय दा बिखुनजोनि न'आव थांनो नागिरदों आरोना आरमोन दा नायलांबाय थादो जों थांसै आरोना बोराय बुरि सानैल' थांगोन मा जाखो बिलाय मोसानाया बेनो जायो नामा ए दे होमबालाय बुस्था मोनगोन ना न'आव थांनो नागिरनायखाय जि दैलायबाय फुंखावसो बारा देलायनानै जेब्लाबो गैयालै जाम्बिलाय हाबा जाखानाय मानसिया थाव गोथां फुनदो जाबाय थाव गोथांसो फुनना होदोंमोन दस्रा थाव फुनबावानो ज' बिथालसो मालाय न'आव थांनो नागिरनायखाय माबायदि मोनदों बिथाल मोजां मोनदों ओमफ्राय गोसोखौ मोजां मोनदों माने आंना टारगेटआनो ओरैसो जादोंमोन बिखुनजोजों जौ लोंनानै एसे हेबस्रोलायाबा जाया नामा आलासि जानाय हेबस्रोलायनांगौनो आलासि जायाबा आलासि जानायाव आरैमोन बिखुनजोजों जौ लोंस्रोलायनानै एसे हेबस्रोलायनांगौ होमबासो इन्जय जायो ना मा होनो बिथाल येस थांगासिनो दं बिखुनजोनि गामि एसे हेबस्रोलायनांगौ आंनाथ' हेबस्रोलायनांगौ हेबस्राबा जाया जौ लोंनाय जाया हेबस्रोनांगौ दा एसे लादा हेबस्रोगोन नायलांबाय दा आरैमोन र' बिथालमोननि गामिया मा गामि बेखौ नायदो ना अबेयाव अबे डिस्ट्रिक्ट अबेनि मा गामि बेथाला बिनिखौ नायदो आरैमोन उदालगुरियाव दे लागायलांसै आरैमोन थांसै दा मेदामा सेरफांगुरिसो नालाय बै थिनालियावसो आरैमोन फुवा होमबाबो आखाइ गोजाङाखै आरोना सेंग्रा देहा दा अबा गोजांनो मालाय मेदामा मालाय नागार खुसिबावसो इन्टारेस्टबाव इन्जय माबायदि मोनदों गोसोखौ आहा मा थफ्ला लानांगोन नायदो गाव गार बोरैबाखालै हिनजावफ्रा जि जालामला खालामना हौवाफोरखौ थफ्ला बायदिसिना लाबाय नायदो नों गावस्रा बोरैबाथाय खानाय बिरलायदोंथ' मा थानो थाखे फुनबालाय जाबा आयौ मालाय न'आव थांनो नागिरनायखाय खुसिया लाथुराला लागाव सफैबाय आरैमोन दा मालाय बारि बागानसो नायफैदोंलै मेदामा न'आव दा सफैबाय आरैमोन बिखुनजो गैया मिटिङाव थांदोंनो क'क्राझाराव न'आनो रावबो गैया सिरि स्राय आयौ हमथाबावबाय आंखौ आयौ दे होमबा नों थाबायग्रोदो मालाय गामिखाय एसे बोरैबा मोनलायो आरैमोन गोसोआ न'आ नैबेनो बिसिना मालाय बाख्रियाव माइ जोबलै बिसिना मालाय रिंखांमोनना बेथालमोनना आयौ नैबेलाय न'आ मालाय बेनो लाजिबावबाय मा लाबोदोंमोन आं बिखुनजोनो अननानै बिराद बुस्थु लाबोदोंमोन आं बिखुनजोआनो गैयानो बोरमा बेदर लाबोबाय आं 1 केजि ओमफ्राय बोरो मा लाबोमोन आलु सवाबिन लाबोबाय ओंख्रिबो लाबोखावनोसै आलु सवाबिन ओमफ्राय माने ओरै मिस्थि बायदिसिना लाबोजोब्बाय नेमखि बिखुनजोना आरोना बिखुनजोखौ अनाबा सोरखौ अननो रावबो गैया न'आनो थालाजोब मानसिफ्रा गैया थाला बोन न'आव थाला मारैनो नायदों गिखावनायसो आयसो सोरबासो लांखो ना माखो सिखावफोरसो फैखो ना माखो न'आव थालायानो गिंखानायनो ओरैनो नैबिलाय थालाजोबगासिनो आलासि जानो फैनाय रावबो गैया रिंखां रावबो गैया बिखुनजोनाव आलासि जानो फैनाय रावबो गैया दा बिखुनजोखौ देखायगोन आं आरैमोन र' आयौ गावहासो आगय मिस्थि जाग्राबायनो मासि देन्जार बे हिन्जावा आइखोनबो जानायल'सै फुंहांबायना बुगालि नुबावो खावलायाथ' बोरैबा लावजें नुजोब्बाय थादों दाना ओइनो गोदाव मोनजानायजों नङा बिमा बेयाव फुङावसो थायो जानो मिस्थि बावसो आयौ दिनै खेंग्राबावहायलै गब सोग्रोसै नामासै नोंलाय आं लाबोनायखौ आं जाग्राबो मालाय मिस्थि नै लागा अबेबा मोनायाव बक्स दं होनदोंमोन
नै बिसिबायसो रागासिनो बे फाग्लिया माथो खुलिबाबो मोनो बिलाय थै निमखि जाग्रोसै नोंसो जाखाया होनदों नामा जालालै हो नोरै लाखा निबजियाव दबायाव लाखा दबायाव हो जानाय खिनाय बिनि सारा जेबो गैया बे हिन्जावआ होयो मेडामा लागाव नों जानो नङा माथो नङा हो बिमा लागाय जाखावजोब रावबो गैया न'आवनो थालाजोबसै गासिबो मारै नङा ayo ayo buria malai bikunjau mosaदों आदैमोन आंना बिकुनजोफ्रा एन्जय मालाय बिकुनजो मोसानाय आरोना बे गुफुर गाबनाय आदैमोन आंना बिकुनजोआ जानथाना राखावसि दुमब्रांनो नै बुरिफोर जोब्बाय आरोना बिसोर गासिबो एन्जय आदैमोन लाइफआव जाय हिन्जावलाय इन्जय जाखागोन आरोना लाइफआव आयौ हनै मालाय साजा नायग्राबाव गल'ल'नो बिकुनजो बेबो बिकुनजो नैबे बिकुनजो असे जाहैबाय आरोना नैबे रिंखांनि बिमा आंनि हिन्जावनि बिमा आरोना आदैमोन आयौ बिराद इन्जय आदैमोन जाय आरोना बिकुनजो मोननाय बे बया जाखागोन आरोना लाइफआव माने दा बिकुनजो मोनबाय नालाय नै मालाय इन्टारेस्टआनो मजायानो बिजामादै फैनाय लोगो लोगो मालाय मजायानो आलादा जायो आरोना बिकुनजोफोरनि मजाया साजा नायदोंना मिनिनानै थैनोसै साजाया नै इन्जय जाबाय दे दा आदैमोन जा बोराय बुरै फिथामोननि बिसिनि गामियाव बेरायफैबाय आरोना दा फिथामोननि न'आव फैदों आदैमोन बेरायनो आबौ लेंहरनायखाय फिथा लेंहरनायखाय उफादि अरबां उलिसोर दर खालु दर फिथामोननि न'आव आदैमोन नैबेनो फाग्ला दाबो सिखाराखै होनदां मैया बिकुनजोमोनजों एन्जय लाना बिराद डेन्जारेस जादों आरोना आदैमोन मजायानो आलादा औ नै बोराय बोर माबाया बेयावनो दंफैयो लेंनाया आबौ बुरि न' लादो औ नोंखौ नागिरबाय थादोंमोन आङो मैयानिफ्रायनो गैया आंबो नागिरदोंमोन आंखौ नुजोबदोंमोन आबै गावदां ब्रे नों आंखौ मैया खाफाल जिनाया एसे जिदों नै आहाबो नों गंबाय नालाय नोरै थाबाय लांफाबाय दा दिनै बे दाल दावदै खावना लानांगौ आमिनिखौ अबाव मा खालामो फिथानि सम्पथिलै मालदार जादोंमोन फिथाया गय बागानाव दंनो ओइ लिबु बागानाव मा खालामो गोराथिलाय खाला जावलियाफ्रालाय लिबु फिथाइ फिसामोननाव आयौ मोजां आखौ नै हाब अबाव खारखोमाखो जावलियाफोर मुल गायफोरखौ खावदोलै नोगोद फाग्ला जाजों फन हरबावनाय दांबाय जामालै बिसोर फिथानि बागान आदैमोन आयाव खामानि मावग्राफ्रा दाहोना थाफैबाय फिथानाव बेथना मा समाव होनोलाय फंबाय 5 थाखा आयाव मारै एन्जय आदैमोन गासिबो मालाय ओरै गय बागान खालामनो नागिरदों सिबिङा माबायबाय बिसोर मालिक जाबायलै 2 मनसो मोनगोननो आदैमोन 7 बिगाजों डेन्जार जादों फाग्ला बेयाव आं नोंखौ माबा गायनो थिनाखैमोन मा होनोमोनलाय थालिर बिफां थालिरा गायदोंमोनलै थैजोब्बाय गायफिनदो रानसाव जाथारबायना
लिबु लांनांगौ आहा मनाथामसो मोजां रोखोमसो बागदाव होनो जोंखौ येस आदैमोन दिनैनि ब्लगखौ आदैमोन बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना मैया जा इन्जय लाबावदों आजांनो मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना होदो आदैमोन गोसो गोथारै अननानै जान्था फाग्लाखौ दा फिसामोननि माबायाव दङ आङो लाजिनाय फैयो नै बिखुनजोनाव फैनानै ब्लग बानायनायखौ एसेबाबो सिथाबनो आरोना बेयाव दोनथ'नाय जाबाय